with total of 8 demands, including the demand of Tripura Land High-Level Modality Committee report, 125 Amendment Bill on Monday, IPFT submitted a memorandum to the Governor. IPFT State President, former Minister Prem Kumar Riang, Minister Shuklacharan Nowatia, and others were present. After the new governor was elected on 25th of October, this is the first time IPFT went to meet the Governor Indrasena Reddy Nallu on Monday. During their visit, IPFT submitted a memorandum to the Governor with a total of 8 demands, including the demand of Tripura Land High-Level Modality Committee report and 125 Amendment Bill on Monday. IPFT State President, former Minister Prem Kumar Riang, State Secretary Sopan Debarma, Minister Shuklacharan Nowatia, Spokesperson Amit Debarma, AGS Buddha Debarma, Youth IPFT GS Manya Singh Jamatia, Permanent Invitee Member Pradeep Debarma, and others were present. IPFT Minister Shuklacharan Nowatia said that during their visit, the Governor Indrasena Reddy Nallu listened to their demands with full attention. Bubahay response manghat kini governor by malay. Chini IPFT ni CC Central Executive Committee meeting payu. Sini meeting go sang abno one chok lai mane bising tui. Jehetu sini Honorable Tripura ni sini ketal Governor Fajak. Jeng 2018 ni sini BJP by alliance sang state of power tongo. Tangnai 5 বছর হাইনা হাইতে 2023 বো जों बीजेपी बाय alliance खालायनो जोंनि पार्टी IPFT BJP बाय क्षमता दंमोन अबनि बिसिङाव जों दिनै गभर्नर बाय जेहेतु कताल फाइजाकबा बनो जों जोंनि पार्टीनि अंगै जों बनो कैसा फेलिसिटेट हायकबा वेलकाम खालायनानै बागै जोंनि प्रयोजन जों वानसगै जों कताल गभर्नर बाय जोंनि IPFT नि By 7 leaders, Chini delegates, Honorable Chini President, the Prem Kumar Riang leadership, the General Secretary, Chini Sarasapon the Burma, Umaha place and place Hajona, delegates in Governor by Pai Malapika, the Bonazam Com, the Shamakaya Pare, welcome Clay, Chini Puilan Isimi, IPFT as I pronisimi, Jang government, Tripura state now. The government of India na sangsini saren si tongfroni simi jeta sang memorandum ya phare phemane abrono sang tewise remind khlai chini party ni core demand the party ni na hormong aborokna sang sini governor ni thanibo explanation khlaika the presentation sang ya pharka chini party ni jeta core demand party ni jeta na hormong abno teina sang sini governor ni thanibo malai mane bising tei sini memorandum na chang submit khlaika the pre discussion ba khlaika balai governor excited balai khana happy mood na bo chang bai kok salaika prai 40 minute te chang bo bai pre discussion khlainane ba kok salainane time motamoti sufficient amanka the governor bo balai no excited balai energetic bini manosikota chang nukha te bo bo hino especially in ADC area wo remote area je jaga wo central government ni project ba state government ni project jeta borok ni jeta mullik adhikar ekaba borok ni jeta nangkuk mane jeta aborok no bo in ADC area wo thangai remote area wo thangai bo physically bo visit khlainai ni bo kogrika ebong sini jeta ko demand tomane obnabo bo high level of bini tumahin recommend klai bo high level of honai jeta sini issue no sangte samani jeta sini issue no sang samik klai mane obna bo sakabo rohonai ni bo chungno assurance rekha obni bagai belai khana hambai chini sajon delegate sang jotono ek logena habo ek logena sangam khlaika ekatal governor bono belai khana hambai marubo bo chungno omo hai jorabo chungno sini party ni kop ba chini tamahin bukhani kok jeta chini from beginning ni hoite sang jeta san manino sangno haina haite se remind khlaine bagai sujok rimani bagai belekana sang hamai marubo kha khlayo bus kanga bini tamahin manosikota o belekano excited positively bowan sogoi samang khlainai teisini tamahin chana je response mane abo fruitful agami dina abo
जों बिनि लिडारशिपआव खाख्लायो सिनि दाव फानि बागै सिनि त्रिपुरा हास्टेनि सिनि त्रिपुरा सरकनि बागै कोनो एकटाना जों एचिभमेन्ट मानानि बागै अबनो जों बिनि उपराव जों होप खालायो अबनो बागै जों बिनि बालायखाना खातंजाक जो तननो बालायखाना हांबाय मारो तिनि जों बेबाग सामा हायख्लायो गभर्नर नि मालाय माने जराव नरक मीडिया फाइने रखनो बाहायनो बालायखाना हांबाय मारो त्रिपुरा हास्टेनि जो तो लोगो रखनो सिरनानि बागै तै फुनुंनानि बागै चाइतोबै नरक फाइने रखनो बालायखाना हांबाय मारो तै सिनि जीएस जनरल सेक्रेटारि दङ बनि बिसिंते कक्ताय जथायनि खोनाके बेलाय सानाय तामनि तुयै तिनि गभर्नर बाय मालाय बेलाय हामबाय जोंनि मिडिया ताखुरावनो तिनि जोंनि पार्टी IPFT सेंट्रल कमिटिनि अंगै जोंनि मन्त्रि सह जों 7 जन जों गोटाल जोंनि गभर्नर बबाय जों मालायना फाय मालाय फायमनि लगेनो जों बबाय तै जोंनि पार्टीनि नांखौ गावग्राव तै जोंनि त्रिपुरा हानि त्रिपुरा सारनि जे बिमा नांतमानि जों थांनायनि दिनदाबो जे दिल्ली सरकार बायबा जोंनि एडमिनिस्ट्रेसन बाय सालाय फैमो गावग्रावनो गोटाल फायमा बांकै मनो तैसा मनो सिरिनान बागै जों बबाय मालायखा मालायमनि लगे जोंनि ओ किसान जे जों गाव जे सालाय तमानि सेंट्रल गभर्नमेंट बाय अ गावग्रावनो बनो जों खुरजाबै आतुनि मेमोरेंडामनो बनो लाया ताम कायबेसक सानमुं दं कोन सानमुं दक्टर अब तो जोंनि विशेषके जेटा डेभलपमेन्टनि तिनि सालायखा अब जेमन हाई पावर मोबिलिटी कमिटिनि जे आगे बीजेपी IPFT जुग सरकार फैफै परेगो जे चिनो पैकेज रना हमें तंगलाय माने अब तब राति कार्यकरी इयाखो तै TTC रना हिंदे त्रिपुरा विधानसभा जे बिपासं माने अब TTC नि जे बुमंग अंगै जे आरो MDC राव बारिना तंमानि तै जोंनि डिपार्टमेन्ट राव बारिना तंमानि अब कार्यकरी इयाखो अबनो तै तो दिल्ली व जों आजुक लायखा जेबा सामं नाय हियाव इयाखो इनके जोंनि गभर्नर ताबा बयबो मालायला मालाय मनि लगेनो जोंनि जे अमाय डिमान्ड तंगै जों जे ताबुक आलोचना खायदों माने अकावरनो बनो तैसा बिनि खुंजुबो बनो रुखा बबा हाय खाकसां मारक माने बेलाय काहाम न कौ मसालाय हा अनेक नांगौ कावरन मसालाय हा बसागो आं कटाल फायो आं जतो एडिसि इलाकाव त्रिपुरा सारनि पाराराव गुरि नायनाय डिसेम्बर 1-2 तारिख बिनो चेंनाय डेभलपमेन्ट आं बाहाय केरु माने आं जे बस साथारि दङ तै इनरावनि अ बिसयरावनो तैबो गाव सालायनानै बागै आं प्रस्তুत दङ काहाम बिस्तार मालाय मनि मासिनि दंमानि बागै जों दिनै खुबै खुसि এই কারণে जोंनो दिनै हिज एक्सेलेन्सि गभर्नर बर निजिनो जोंनो रिंगिनाखा रिंगिनावै ब मोटामुटी सिनि ताबुकनि जे सिनि त्रिपुरा सारनि बागै जे डेभलपमेन्ट जे चलि दंमानि डिसकासनाबो मोटामुटी ब स्टाडि खायजा जों सामानि परे तेबो क्लियर रखा जोंनो कक रिखा ब नायनाय एके आशा खालायो बिनि बिसिंतैनो जोंनि त्रिपुरा सारनि किसुना किछु अन्तत जोंनि जे क्राइसिस जेटा जोंनि आइडेन्टिटि क्राइसिसआव खालायदोंमोन जोंहाबो बिनि बिसिंतै उद्धार होनानै खा खालायो जों नासिंनाय किन्तु इतिमध्येनो जोंनि जे आशा खुब साख्रि सामुं थांनाय जोंनि बागै आबो जों बिनि बडि लेंगुवेज बिनि कथाबार्ता कल सामानि बिसिंतैनो जों आबो नुखा आं बागै जों खुब आशा लादे हामबाय যত media friends रखना under the leadership of President IPFT accompanied by Honorable Minister Shukla Charan Nuatia GS Sopon Deborma তাই চিনি তে কয়েকজন কলিগস দङ এডভোকেট অমিত দেববর্মা মাইন সিং জমাতিয়া ইউড IPFT তাই চিনি বদলনি ন পার্মানেন্ট ইনভাইটি মেম্বার সাবু সুজরা তাকু অকরা প্রদীপ দেববর্মা মাননীয় রাজ্যপাল গভর্নর বাই তিনি মালায়লাইয়র খুব কর্ডিয়াল ডিসকাশন बिनि इगारनेस फुनुखा जों IPFT बाय दिनै फार्स्ट टाइम त्रिपुरा बफायमानि मिट खालायखा ताई बिनि आग्रह बिनि मुसुंमानि दङ इ हास्टेनि त्रिपुरा साबर संरक बाहाय खालाय दं सा बरकनि आइडेन्टिटि ब पजिशन दं आबो बसायमानि मुसुंखा साथे साथे बसंना एक्सप्रेस खालायखा बिसकां फायनाय सालरग नेक्स्ट मान्थ नि बिसिङावनो गोबां मा त्रिपुरा हास्टेनि
गोबांमा बेकवार्ड जागारावबो बो जेखाने तिप्रासा आमसाय आ जागाव थाङिबो मिट खालायनाय थाङि नायनाय ओभारअल डेभलपमेन्टाल इस्यू नति डिसकाशन ओंखारथि सिनि पार्टी IPFT नि तरफ থেকে सिनि कुर डिमान्ड सिनि शुधु IPFT नि मिसिमियाबो इ हास्टेनि तिप्रासानि कलक मारमै मुचुंमानि long cherish demand अबंखा full fledged state based on TTAADC त्रिपुरा राज्य न जों ताइ कैसे कताल हास्टेस नामनि TTAADC एरिया न बेस खालाय अबसिनि long cherish demand ओ डिमान्ड न जाते मेमोरेंडम दंगो ओ डिमान्ड न फुलफिल खालायनि बागै नांमानि जागावो माननीय राज्यपाल बो कम्युनिकेट एसेंट खालायनि बागै जों बिनि थानि हाद याक जुर खालाय रिक्वेस्ट खालायका है बिनि रिप्लाय बो नांमा जागावो ठीक जरावो न जोंनो कग्रिखा बो इ कक न गवर्नमेंट ऑफ इंडिया नि थानि बो पुसगिरि नाय सिनि डिमांड न बो फुलफिल खालायथिनिवो बो ओ जागावो बो जेसक मानसाक सुबासु खालायनाय अबसिनि तिनिनि डेलीगेशन न बो कग्रि हरखा. Likewise, Governor Indrasena Reddy Nallu also spoke a few words about the situation of the state with the leaders of IPFT on this day. Reported by Prabir from Agartala, Chini Khorang.